बिदिब्ला दायो जागायनोसै जानायखौ 3 2 1 स्टार्ट टेस्टियानो लोगोफोर स' गाइस नै दायो एसे जलफि गोखै जानि आरोना जलफि होनना जलफाय होनो नै बिफाङा बेनो आरोना ओरै गेद्दादासो सिद्दा नङा बिफाङानो ओमफ्राय फिथाइया बारा मोजां रायाखै बायदि मोनदों आङो नै बैथिं दं आरोना नैथिं जाब्रा दोङो नायसोदों दा हाननि र' लोगोफोर माने एसे कम्पिटिसन दङ जा नानिजों आंजों दिनै स्पेसियेल बिफाङा गोजौआनो एसे स' लोगोफोर हाननानै लाग्रोनि एसे नोंथांमोननो खिथागासिनो दङ नोंथांमोना जुदि इन्टारेस्टिं दङब्ला नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नै गाइसमोन एसे बेखिनिखौनो जानोसै आरोना बारा जाया हाथाय खोयो हेलौ स' गाइस नै दायो जलफि जानाय बादायलायनाय दायो जोङो सानैजों बादायगोन नानिजों आंजों खैथा लानाय जादों जलफि फिथाइखौ नयथा बेयाव नयथा ओमफ्राय दा बादिलायगोन आरोना दिनै फार्स्ट टाइम जलफि जानाय जायहा हाथाय मोनदों बेहा बारा जानो हानाय नङा जायहा हाथाय मोनाखै बेहा बारा जानो हागोन नोंसो जासिगोन दा रावा स' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला दायो जागायनोसै जानायखौ 3 2 1 स्टार्ट टेस्टियानो लोगोफोर मा मिनि नोंलाय राजा थाब जायोलै जानो लुगैनो हादे बारा चक्लेट सोबनैसो जाबाय आंना थाइसे थांबाय लोगोफोर माबायदि नांदों जानानै होबा जाम्बायानो होबा आं जेनगोन नामा दायो नानि एस्टेरागोन नामा थाइन'नो हाजोबहैदो बरिया स्रां मोनो लोगोफोर जलफिखौ जाना हो नोंथांमोनाबो जाम्बाय आयौ आंना जाथाराखै अबसे आं हिनजावसायानो नङाबा बहानो हिनजावसाफ्रासो हायो बहुत जानो नारें खाजियानो जा जुमब्रायानो जा जलफि जेसां गोखैयानो जा आंथ' हाखायानोसै अब्लाबो बादिबाय दासो थायनै नोंथांमोना नायनानै माबोरै मोनदों लोगोफोर एसे कमेन्ट खालामदो हायोब्ला शेयार खालामना हो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर हाला माथो वाव जाम्बाय बेना थाइसे थाइनै हाथाम थाइब्रै सातथा दंबावोसो आंना बारा जादों नामा
बिथिंजालाय आं जेनगोन बायदि लोगोफोरा makan gua halal halah siannya lah kalian masih sekarang kamarlah hacikin salendar apa nani sama kene tai सयथा दंबावोमोन गासै ओमफ्राय दा नानिया हास्लाबियावनो माने जेननाय लाबाय दा आं देरहानायखौनो लानांसिगोन लोगोफोर स' एसे इन्टारेस्टिं खालामबाय लोगोफोर नों देराखैब्रा नोंहानो मानो जेननाय लानांगौ आया इदिया आंना थाइब्रै ल'सैसोनो नोंहासो जेननाय लाबाय न' लोगोफोर आंहाथ' जेननाय लायाखैना आंहा देराबाय नंगौना नङा लोगोफोर स' एसे इन्टारेस्टिं खालामबाय दिनै बेखिनिखौनो एसे शेयार खालामबाय नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय दा भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट टाइमाव आरो फिन खेबसे लाबोफिनगोन मोजाङै मोजां लोगो मोनफिनगोन लोगोफोर स' बिदिब्ला दोनथ'नोसै बाय बाय एसे बाय बाय लावदो लोगोफोरखौ बाय बाय दे जाबाय